खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोआव दासिमबो थाम्फैनि बेराम एबा जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों गोबां सुबुङानो साग्लोबजानानै दङ। रिपर्टनि बादिब्ला दासिम आसामाव गासै 10 सुबुंफोरा जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों साग्लोबजानानै जिउ गोमाबाय आरो गासै 147 सुबुंफोरा बे बेरामजों साग्लोबजानानै दङ। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव बे बेरामजों साग्लोबजानानै बङाइगावनि सासे सुबुंनि जिउ खहा जानायनिबो खौरां मोनबावदों। जिउ गोमानाय सुबुंखौ बङाइगावनि 40 बोसोर बैसोनि दिपन्ति रय होननानै सिनायथिनो हादों। बङाइगावनि गंसे हटेल बिगोमाखौ रां दाबि खालामनायनि अजद होनाय बादिब्ला बङाइगावनि सौरागुरिनि राजा लामानि लाइन हटेलाव चिरांनि बरतलानि थागिरि एबा खौरांगिरि आब्दुल मालेक आहमेदा रां दाबि खालामनायनि अजद दैखांदों। रां दाबि जानाय हटेलनि बिगोमाया रां दाबि जानाय हटेल बिगोमाया दायो आब्दुल मालेक आहमेदनि हेंथायै गेरुकाबारि पुलिस थानायाव बेनि हेंथायै गसर होबाय होननानैबो मिथिहोदों। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ बुथारनाय जाथायखौ लानानै तामुलपुराव गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2017 मायथाइनि 1 आगस्टआवनो क'क्राझार जिल्लानि तितागुरियाव एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लाम आहमेदखौ साननि समावनो माखासे दायनिगिरिफ्रा गावथारनानै जिउ फोजोबदोंमोन। एबिएमसुनि आफादगिरि लाफिकुल इस्लामखौ गावथारनाय जाथायनि थार बिजिरनाय आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय सिगांनिफ्रायनो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ खालामबोदों एबिएमसुआ। नाथाय बेनि दायनिगिरिखौ सोरखारा दासिमबो मानो हमनानै साजा होनो हायाखै बेखौ लानानै गोख्रों सोंथि खालामफिनदों आथिखालनि एबिएमसुनि आफादगिरि टाइसन हुसेना। मैया मोनसे रेलि खालामनायनि गेजेरजों बिथांमोना दाबि दैखांदों दि थांनाय 2017 मायथाइयाव सोमजिनाय बे जाथाया राजखान्थिजों लोब्बा दङ आरो माखासे राजखान्थिनि बिथिङाव बे जाथाया सोमजिदों, जायनि जाहोनाव गोबाव सम जानायनि उनावबो दासिमबो थार बिजिरनायखौ सोरखारा होनो हायाखै। बे जाथायनि फारसे खुंथाय सोरखार आरो सिबिआइ बिफाना मानो दासिमबो सिरि, साबेसे दायनिगिरिखौ हमनाय जाखो आरो थार बिजिरनाय मानो मोननो हायाखै होननानै गोख्रों दाबि खालामदों टाइसन हुसेना। लामा जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा आरो सानैया गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बादिब्ला सोलिफु सावन दाननि बिहार रायजोआव बलबम सिबिनो भगलपुर रेल स्टेशननिफ्राय गंसे अट'गारिजों थांबाय थानाय समावनो सुल्तानगंज मेहेसि लामा सेराव इटा जाबनानै दोननायाव सौग्रावनानै जाब्रबथाय जानायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे सानैया गोब्राब जोखोम जादों। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ बङाइगाव जिल्लानि साप्राकाटा ओनसोलनि थागिबि शंकर दत्त आरो गुबुन सानैनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारायाव बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सासे दायनिगिरिखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 2 जुलाइयावनो आब्दुल रेजाक मुंनि सासे सुबुंखौ गिख्रंथावै गाग्लोबनानै बुथारदोंमोन खनिन दास मुंनि सासे दायनिगिरिया। बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायखौ खालामनानै 20-25 सानसिमहालागै पुलिसनि नोजोरनिफ्राय खारखोमानानै दङमोन दायनिगिरि खनिन दासआ। उननि समाव पुलिसआ बिखौ गोख्रों संदाननायनि गेजेरजों दायनिगिरि खनिन दासखौ एरेस्ट खालामनो हाबाय। सानथामसिमहालागै दैयाव गोमानानै थानाय उन्दै खुदियानि गोथैखौ मैयानि सानाव जोबथायाव नागिरनानै मोननो हाबाय। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय रबिबार सानखालिनिफ्रायनो सरभगनि खुदनाबारिनि नलजरा दैसायाव दुगैनो थांनानै दैयाव गोमानानै दङमोन सासे उन्दै बोसोर बैसोनि 12 बोसोर बैसोनि कादेर आली मुंनि गथ'साया। दैयाव गोमानानै थानाय उन्दै गथ'साखौ एसडीआरएफनि हानजाया गोबां नागिरदोंमोनब्लाबो नाथाय मोननो हायाखैमोन। उननि समाव मैया नागिरफिननायनि गेजेरजों उन्दै गथ'सानि गोथै सह'खौ दैनिफ्राय बोखांनो हायो आरो उननि समाव पुलिसआ जाथायथिलियाव सहैनानै गोथैखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जायो। जोंनि हानजायाबो बिपिएफ पार्टी सावरायदोङो। दा जोंनिया हाग्रामा महिलारि सारा दाखालि बावै होनबाय जे जों 50 लाख थाखा बान्सा आयजोनि थाखाय हरगोन। जोंबो जोबोद दुखु मोनदों, खबर लानो हायाखै। दा जोंनि गेजेराव सावरायदों जोङो जे जोंबो बिपिएफ हानजानि जेफोर एमएलए दं बे बान्सा आयजोआव 1 लाख होनायनि थाखाय जों दिनै खोथा बुंबाय। जोङो गावबा गावनि बेथननिफ्राय जोङो 1 लाख थाखा जों हरगोन। बे दैबानायाव जायफोरा दुखुआव गोलैना दं जों सावरायबाय। थारैनो जोंनिया शेड्युल कास्ट आरो शेड्युल ट्राइब्स प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट 1989 आव बानायनाय 1989 नि मोनसे आयेन बियो। थेवब्लाबो जोंनि मानसिया गोबाङानो बेखौ मिथिया जे मा रोखोमनि एट्रसिटिस जायो। जों मिथिगौ जे जोंनि सायाव ट्राइबेलफोर्स बा बर'फोरनि सायावथ' गोबाङानो एट्रसिटिस जागासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो। थेवब्लाबो जोङो मिथिया जे जों माखौ एट्रसिटिस बुंनो हायो जोंनि सायाव। दा बे मिन्थियैनि सायावनो जों गोबां लिगेल एक्शन लानो हाया। जोङो एफआईआरबो होनाय जाया मिन्थियैखाय। दा आयेनावथ' रोखायै दङ दे जोंनि सायाव नन एसटी बा नन एसीआ गोबां रोखोमनि एट्रसिटिसखौ खालामो।
गोबां जेरै जों दिनै गाबोन जों नुनो मोनो ससियेल मिडियायावबो जायखौ जोङो साइबार बुलिंग बा साइबार हेरेसमेन्ट बुंनो हायो जोङो रायजायो बुंजायो जे ट्राइबेलफ्रा बेल जेबो रोङा जेबो बुजिया बिदि जों बुंजायो ठाट्टा होजायो आरो लोगोसे जों बेखौबो जोङो नुनो मोनबावो जे लिरोबो कमेन्ट्सआवबो लिरो ससियेल मिडियायावबो आरो मोगथाङावबो बुङोबो जे नोंसोरथ' रिजार्भेसनाव मोननायसो नोंसोरनाथ' फरायनाया बा फरायनो हाखाया बारा मेलेम गैखाया बेफोर बिराद बुंजासेयावब्लाबो जोङो लिगेल एक्सनखौ लाया दा जोङो लानांगोन